Wow, body sandeng kesayaw नै लोगोफोर या टाराडां मैसोनिख्रुइ उदै इसोरनि मोदोमफ्रा नै लोगोफोर थिं थिं सान्दों थालिर बागान हाग्रा जादों दानस्रांनो फैदों थालिर बागानाव एसे सोमदोन जोहोलाव फाटाफाटि एसे सान्दों गोसायावबो मैसो बायदि बिगुर जेबो nice wow figure commando police commando ni मोननांगौ मोनगोन बायदि आसा मोनदों देग्लाय आसाम कामान्ड' जायफ्रा खारबोनाय इच्छा खारबोनाय आरोखि फिल्म दाबलाय आसाम कामान्ड' पालिहे तिरिबाबो तिरिबाबो लागिबो आसाम कामान्ड' मैसो बायदि बिगुर सान्दोंआबो जेबो खालामनो हाया मैसो बायदि बिगुर नै फिगार Instagram मैसो बायदि बिगुर hai dilan hai ba wares tomara mikhilna labu wares पानी खाबो ताग्रा हबो ei bitang bos ei ze iduna logofor bos दारियाल था bos munshi bos थालिर बागाननि बस 300 बिगानि मालिक 300 बिगानि मालिक बर्तमान हाग्रा दानस्रांगासिनो लोगोफोर नै ओइ खामान दोनलांदो राय जा दंफाङा थालिर 12,000 नि जा लबर बागान दंफाङा 12,000 बिगा 12,000 बिगा साल दंफां बारिया थालिर दंफां जालांबाय गय दंफां जालांबाय बैथिं गय गैला लांदांदां जाबाय सालबारि दंफांफ्रा वाव मैदेर थानाय जायगाफ्रा मैदेर थायि मानसि थानायसो जालांबाय मा मोनदों नों बस टाइम जाबाय नेंनांगौ ओइ जे माल ओइ जे बैयाव दाउ दङ दाउ बासा नायसै माबायदि दाउ बासाया वाव दैनि दाउदै बरिया जायगायाव बासा लादों फुलेर बांहुरनायनि बोथोर दाना लाबोगासिनो या दाना आदार लाबोगासिनो खामलाफोरनो आता tinggal naik ro ki abu tinggal ya sih आता tinggal naik लगाओ बॉस सरी आदार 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 ada dana kam जागोन बि Kena right. Cuma nunjulau right.
Muih tadi nak salung. Bima फिसाजो मारै जागोन dah salah Bawa dong, kalau tamne. असम दोनजोलाव मांगो गर्मी जाएगा नहाने के लिए नहाने के लिए हाँ हम लोग नदी में नहाएगा और क्या करेगा उसके बाद थोड़ा सा ब्रेकफास्ट करेगा वाव दैमा nih Duguna dulu. kalau kok kayak bang 구자오가시는 에이야 라우구띠 라우베가 कैसा लगा मेरा मजाक लाउबेगरनि बेमार जादों ओंखायनो दैयाव गुजावनानै लाउबेगर पानी लाउगु टी-शर्ट चला जी पालमान मेहेरुवारि बिथाङा लाउगु Second. टी मार दु माइब्रानि ओंखाम तेरेरें तेरे second मेहेरुवारि ya Meheruari second Kuis mabidi. Porsalita, itu rumah aku balak tinggal. Oh, dia macam lambat kan?